BPF जिंदाबाद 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 BPF लोग नेक माने আমরা লোক নেক माने আমরা जिंदाबाद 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 আমরা जिंदाबाद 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 BPF लोग नेक BPF जिंदाबाद जिंदाबाद नांगोल पार्टी जिंदाबाद जिंदाबाद नांगोल पार्टी जिंदाबाद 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 BPF लोग नेक माने আমরা लोग नेक माने আমরা जिंदाबाद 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 BPF ने एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थि नाथाय नोंथाङा नोंथांनि बिजाबाव गोबां रायजो राजा भटारफोरखौ लिंहरबाय बेबायदिनो हमनानै दा माबायदि मोनदों फिलिंआ माबायदि रायजोफोरनि अनसायनायखौ माबायदि मोनदों आं जोबोद मोजां मोनदों खारन गोबां जायगायाव आं मिटिं जाबाय मोनफ्रोमबो मिटिङाव रायजोफोरनि जेनाखि ओंखारनाय बाहागो लानाय बे माने साननायनि बाहेरायाव बेखौनो बुंदों जे बिराद जयनिं खालि जयनिं आं बेखौ नुदों आरोखि गतिके आं सानदों एबाराव जोङो सिडनी समष्टियाव जोङो मोजाङैनो जों देरहालांसिगोन रायजोनि आदरखौ मोननानै।